जों जाहाथे दाखोर दालाखौ जानला मोनला गारा बा जोङो जोंनि दैमा दैसायाव जोङो एसिड जातीय केमिकेल बुस्थुफोरखौ जों प्राय गासैबो निउज बुथुमगिरि फंबायमोननिसिम साबायखर बावबाय। दा जोंनि दिनैनि जे बुहुमनां जि आबहावा सान, बे आबहावा सानखौ जोङो जोंनि फरायसालियाव जोङो खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा बर्तमान जिथुनाखि एयार पलिउसन बा थिग बेबायदिनो प्लास्टिक बाहायनाय बा थिग बेबायदिनो जि माने दैनि जिथुनाखि लैथोआव जिथुनाखि बिनि लेभेला बारायबोनाय, बेफोर गासैबो जि जेंनाफोर जोंनि जिथुनाखि गोग्गो देहानि फारसे नोजोर होनानै जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा लोगोसे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्रांथि जायो, जोङो सांग्रांथि खालामनो थाखाय जोङो दिनै बुहुमनां जि परिबेश दिबस अर्थात आबहावा सान, बे आबहावा सानखौ जोङो मेनलि खुंनाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि सनापुर बर' गोजौ फरायसालियाव जोङो गिबि जोङो सरकारनि बिथोन बायदियै जोंहा समायखिरा लानाय हाबाफारि, बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ जों मावखांबाय। लोगोसेनो जोङो बिफांखौ गायबाय। बिफां गायनायनि उनाव दा जोङो दिनै बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै जोंहा फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जों मोनसे कुइज प्रग्राम लादों। कुइज प्रग्राम जागोन आरो बे कुइज प्रग्रामनि गेजेर गेजेर जोंहा मोसानाय, लोगोसे बिदिनो हारिमुनि माखासे हाबाफारिफोर दङ, मोसानाय बादायलायनाय, आरो लोगोसेनो जोंहा ड्रयिंनिबो मोनसे हाबाफारि दङ। जों बेखौ एसे उनाव जोंहा जागोन। दा बेफोर गासैबो हाबाफारिखौ जोङो दिनै बे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोङो फालिनाय जादों। बेयो जोंहा कुइजआ कम्पिटिसन हिसाबै जागोन। जा बेयाव प्राइजबो होगोन जोङो। बेयाव जों मोननै लेभेल खालामदों, जे 6 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम मोनसे लेभेल आरो 9 आरो 10 थाखोनि बे मोनसे लेभेल। बेयाव जोङो कम्पिटिसन खालामगोन। बे कम्पिटिसनाव जोबनायाव जोङो माने बान्था राननाय हाबाफारि दङ। बे बान्था राननाय हाबाफारिखौ जों लागोन। ओरैनो जों जाहाथे जोंनि जि एयार पलिउसन जानाय बा जोंनि प्लास्टिक पलिउसन बा जों जाहाथे दाखोर दालाखौ जानला मोनला गारा बा जोङो जोंनि दैमा दैसायाव जोङो एसिड जातीय केमिकेल बुस्थुफोरखौ जों गारा, बेखौ गारोब्ला बेयो माने पलिउसन जायो आरो बेयाव थानाय जिथुनाखि दैमाफ्राव थानाय जिब जिबि, बे जिब जिबिफ्राबो नस्थ' जायो। जाहाथे बेफोर जाया, बिनि थाखाय दिनैनि जोङो मुलुगनां जि आबहावा सान, बिनि गेजेरजों जोङो फरायसा फरायसुलिफोरनो जोङो मोनसे मेसेजखौ होनो नागिरदों, जाहाथे गासिबो सांग्रां जायो। आरो लोगोसेनो जोंहा बिफां गायनानै जोङो जोंनि बुहुमखौ जोङो गोथां बुहुम खालामनो हानायजों लोगोसेनो जोङो जोंनि गोग्गो देहानि जों आबहावाखौ जों मोननो हागोन। नङाब्ला जों मोनसे समाव हयथ' बुहुमाव जुदि बिफां लाइफांफ्रा जोबलाङोब्ला हयथ' जोङो जोंनि देहाखौ हाइजेनिक जों खालामनो हानाय नङा, अर्थात जों गोग्गो देहा जों खुंनो हानाय नङा, जों हयथ' बेमार आजार जानो हागौ। बिनि थाखाय जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ गाहायै माने सांग्रांथि होनो थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों दिनै जोंनि फरायसालियावबो वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेजों लोगो लाफानानै जोङो बिफां लाइफांखौ गायनाय जादों। आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बुहुमखौ मोनसे समायना आरोबाव
बारमण्डलखौ मोजाङै लाखिनायनि मोनसे थांखि दं खारन बेखौ सारा बुहुमावनो दिनै फालिदों आरो बे बोसोरनि मोनसे थीम लादों अनलि वान आर्थ अर्थात जोंनि बुहुमाबो मोनसे प्लेनेट बे प्लेनेटआव जों बिफां लाइफां गैयाब्ला बे प्लेनेटआ बे ग्रहआ मोनसे समाव हयथ' बालाबारि जानो हागौ बालाबारि जानाय लोगो लोगो मा जागोन गासै जिब जुनार मानसि दुमसिया थांनानै थानो हानाय नङा गासिबो थैजोबगोन बे बुहुमाबो जिहेतु मोनसे ग्रह बे ग्रहआवनो बे बुहुम होननाय मोनसे ग्रहआवनो जों सारा बुहुमनि जिब जुनार मानसि दुमसि थांनानै दङ दिनै बिफां दानफायनायनि जाउनाव दिनै जायगा जायगा बालाबारि जानो हमदों बारहावाया थिग गैयै जालांदों दा बे बारहावाखौ बारमण्डलखौ मोजाङै लाखिनो थाखाय बुहुमखौ समायना खालामनो थाखाय बेयाव जोंनि थासारिखौ सोरगिदिं आबहावाखौ समायना रमायना मोजां खालामनो थाखाय बे थांखियै बुहुमाव जेरै गासै जायगायाव बिफां लाइफां गायदों जोंबो जोंनि ओनसोलाव सोमखोर समायना रमायना खालामनो थाखाय जोंनि सनापुर बर' हाइ स्कुलावबो जों दिनै बिफां गायनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो जाबाय जे जों जोंनि ओनसोलखौ समायना रमायना खालामनायजों लोगोसे बुहुमनि बारमण्डलखौ जों मोजां खालामनाय मोजां आबहावा सोरजिनाय मानोना मिथिनो मोनगोन नोंथांमोनहा जे दिनै बिफां लाइफां दानफायनायनि जाउनाव हयथ' बुहुमा मोनसे समाव बालाबारि जाहैनो हागौ गरमा बारा जाहैनो हागौ आरो बालाबारि जानाय लोगो लोगो बे बुहुमाव जिब जुनार मानसि दुमसि थांनानै थानाया गोब्राब जागोन बेखायनो इयुन जोलैफोरखौ फिउचार जेनेरेसनफोरखौ जों मोजाङै लाखिलांनोब्ला जों साफ्रोमबो बिफां गायनांगोन आरो बिफां फांसे गायोब्ला बे 10 जन फिसानि समान होनना बुंनाय जादों बेखायनो बिफां फांसेखौ मोजाङै गायनानै फेदेरब्ला 10 जन फिसा हौवाया जेसेबां बेसेन गोनां बिफां फांसेयाबो इसेबां बेसेन गोनां होननानै बुंनाय जायो दा आं दिनैनि बे